Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय आङो आंनि मोनसे ड्रिम प्रजेक्ट बेखौहाय आं नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन आरो लोगोसे आं दिन्थिगोन ओमफ्राय नोंथांमोना गेस खालामनांगौ जे आङो बे आंनि ड्रिम प्रजेक्टआ मा नोंथांमोना गेस खालामनानैहाय कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहर आरोना स' आं बिराद एक्साइटेड नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो So guys, नैबेनो आरोना बिल्डिंआ खामानि सोलिबाय थानाया दा बारा डिटेल्सआव खोन्थाथ'ला आङो ओमफ्रायहाय दायो आं सफैबाय नोंथांमोननो सिङावहाय हाबनानै दिन्थिनोसै आङो स' दायो सफैबाय आङो ओमफ्रायहाय नोंथांनो दिन्थिहैनोसै फैदो आंजों लोगोसे आइदै थैनोसै सोरबा मानसि सिदों नामाब्रा ओइलाय बेनो लक्कारो चलो नै दासो कन्स्ट्राक्सन सोलिगासिनो आरोना कमप्लिट जानो एसे टाइम नांबावगौ लाइक आरो मास मोनसेसो नांबावगौ आरोना नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहर मा जागोन आंनि ड्रिम प्रजेक्टआ बारा गिदिर नङा फिसासो बांद्राय हाई एक्सपेक्टेशनावहाय नोंथांमोना माने हाई एक्सपेक्टेशन खालामनाङा आरोना एसे मिडल रेन्जआवनो नोंथांमोना खिथाहरनो दाबा टाइमसा गोसोम ब्रोद आरोना मोजाङानो एसे गुफुरफोरखौसो लानांगौमोन मोजांसिन जागौमोन होमबाना टाइल्सआ बेफोरो माला ओंखारगोन भगबान ओमफ्राय दायो जोङो एसे जुस लोंनो थाखाय फैबाय बिराद गरम बाहेरावहाय ओंखारनोनो हाया आरोना ओरैबायसा गरम ओरैबायसा माने सान्दुं मा होनो नोंथांमोननियावबो बेबायदिनो गरम जानांगौ ना बिराद गरमखा बहुत नै बेनो वाशरुम नोंथांमोना कमेन्ट सेक्सनावहाय कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो बावनो नाङा आरोना बे प्रजेक्टआ मा फिसायैनो दे अभार गिदिरखौ लिरहरनो नाङा अकाद गैयिखौहाय बारा गोथाव चक्लेट बायदि ना स'
दायो मा नांगौ बाजारखौ खालामनानै लाबाय ओमफ्राय लाखांनानैहाय नै जानो फैलायबाय बेयावहाय बे दिनैहाय जोङो नयनतारा सुपार मार्केटआवहाय फैदों नालाय बेनि गाहायावहाय माने फ्रन्ट साइडआवहाय बिदि स्वीट कर्न ओमफ्राय मा होनो पापड़ी चाट दही पुरी पानी पुरी बिदिनि दखान दङ आरोना बेयावहायनो जों जाबाय जा गोथावखामोन बाटार जालाय दही पुरी जालायनोसै गोथाव ना नानि जानोसै नै आं मा बुस्थुफोर लाबोखो गाइस बे जाबाय आंनि एक्सट्रा हा ए गिलासा लांनो सोर लोंनाय आंनि एभकाड' ओमफ्राय तेजपात ब्रकलि बेबो आंनि सब आंनि बेयाव खालि दालिजों बुट दालिजों So guys, नै आंनि बुस्थुफोरा बे जाहैबाय चाट मसाला ब्लेक पेपर ओमफ्राय जिरा माबा मा होनो बेबी कर्न ब्रकलिखौ मार्केटाव मोनला स' बेनिफ्रायनो लाबोबाय आरो ओमफ्राय बे मामोनलाय आपेल दालिनि फिथाइ सामथाइखौनो ओमफ्राय दही चीज बाटार चिली फ्लेक्स ओमफ्राय जिन्जार गार्लिक पाउडार ओमफ्राय नैबे तेजपात एभकाड' बियो जाहैबाय सुमफ्राम ओमफ्राय माबा दालिनि दायो जोंहा नाखौहाय माबादोंमोन बेयावहाय सावदोंमोन मानो मा जाखो मेदोंमोन माथो जायाखै ना फ्राय खालामदो ओमफ्राय बेयो जाहैबाय अनला ओमफ्राय आलु फ्राय मोजांबा जादोंना जायाखै थालिर बिलाइयाव मेदोंमोन नादोंमोन गुदुंथार जायाखै खोमा माथो गुथांथां सुनदो मेनायालाय इदिनो माथो आराम माबा हो बेलथायना खनसे होबावदो थाव होदोंमोन नामा बेलथायना हो बेलथायनानै बाङाय होना होबाव होनांगोन होनबाय होनबाय खनसे बेलथायना होबाव नेबाथाय बिदि मोनखायो